लानजायखौबो बोस्रोदबाय नै लानजायखौबो बोस्रोदबाय। लानजायखौ बोस्रोदबा मा जायो होनदों आदा? सेरेरे साइज जायो। अ सेरेरे साइज जायो ने? आदसा आदसा जाजोबो माथो बिमाया नै बेखौ? जायो। सोलाजोबगोन दे। गसंसो नागिरदों साला। गसंनो नागिरबाय। मोसौ गाया बियायनोसै नै बारा गोबाव टाइम नांनाय नङा ने? आदसा आदसा बेबा दामब्रि जागोन ना दामब्रा जागोन उनावसो मिथिसिगोन। फाथालब्रै जानोसै होनदों नामा? फाथालब्रै माब्रै नै बेस्रा बोलो माबायाखैलै। अ खुगा फैखाबाय ने? प्रेक्टिकेलि खेबना लांसै एसे बेस्रा खस्थ' मोनोलै। खुगा फैबायथ' नै अ बे आगोलनि आथिं आरो ने? मोसौ गाया नै जन्म होनो थांगासिनो दं गाइसफोर नायबाय थादों नोंथांमोना नै प्रेक्टिकेलि नोंथांमोननो देखायनोसै नै एकदमबारे। बेस्रा बोलो होदोंलै। नैबे आथिं थोंनै फैफाबाय नै आगोलनि आथिं ओमफ्राय ओरै खुगाया फैबाय नै खुगाया जन्म मोसौ फिसा जोनोम जासिगोन। फाथालब्रै जासिगोन जाहैदों नै बियो बे गाया लोक्षि होनना बुंनांगोन एकदमबारे। बोलो हास्लाबाखै माबाफोर जाहोनांगौ नामा? जाहोनाङा ने? आदसा आदसा माने बे मालिकआ आदायानो। अ এইটো এই যে আহিছে फैबायलै फैबायलै दे बास फैबायलै फैबाय नै जन्म जाबाय नै एकदम साक्सेसफुल। रागा जोङो नामा? जोङा ने? जोफ्रुनानै लाबायलै। दामब्रा जाबायलै। सेहेराया मोजांलै एकदमबारे कालारफ्राबो हाब स्र मोनलायबाय बियो। लानजायखौ लाइजों बोस्रोद नांगौ होमबा सेरेरे बिराद साइज जायो। होमबा दा लानजायखौ बोस्रोदगोन आरोना बेजों? लाइजों बोस्रोदनांगौ। आदसा मोखोना बिलाइ नामा? ना जिखुनु बिलाइजों जायो? जिखुनु बिलाइ ने? ओमफ्राय बे फाफ्लिखौबो एसे एसे सेरखांब्ला साइसनि जायो। आदसा आदसा फाफ्लिखौबो ने? आदसा आदसा गोफार जंफार साइस जायो। ससे सेरखांनांगौ। सोलाबाय थासिगोन आरो बे ने? बैखौ साफा सोलाजोबगोन। सोलानायजोंनो उनाव रानसिगोन बे ने? दा बेसे गोबावनि उनाव खारनो हागोन बियो? आधा घन्टासोबानो गसंनो नागिरो। आधा घन्टासोबानो गसंसिगोन आरो बे? हाब दसेनो जाथारो माथो ने? जुनार बिमाफोर बिदिनो आगोलाव जाखानाय नालाय आरो ने? फाथालब्रै उथुमाय जब्लाबो सेरजायो गाइखेरा। उथुमै जबा सेरजाबाय आरो ने? आदसा आदसा बिमाया फुरा सोलागासिनो दसे उनाव राखांसिगोन जाहैदों एकदमबारे आधा घन्टासोबानो खारसिगोन बियो। फुरा सोलाजोबसिगोन आरो बे ने? दा जुनियरा गसंसैयानो नै गोरा जाबायानो नै 10-15 मिनिटनि उनावनो नै टनटना खारसिगोनसो बियो दसे उनाव। बाबा गसंनो नागिरबायलै।
थ' गाइस नोंथांमोना एकदम प्रेक्टिकेलि नुबाय नै बे बिमायानो माने बेखौ फिसाखौ जन्म होबाय आरो नै नायदो एकदमबारे प्रेक्टिकेल नोंथांमोननो आं दिनै देखायनो चान्स मोनबाय माने ओरै माने साइडआव फैदोंमोन नालाय फिल्डआव नैबे आदाखौ लोगो मोनब्रबनानै एकदम नुहुरनानै आङो माने एकदमबारे थिग थालावनो माने खेबनो मोन्दों आरो दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय गाइस एकदमबारे नै बिमाया एकदम सोलागासिनो आरो दायो नै फिसाया राखांसिगोन जाहैदों दसे उनाव खारसिगोन बियो नैबे आदानिनो आरो बियो मोसौआ लान्जायखौ बोस्रोदबाय नै लान्जायखौ बोस्रोदबाय लान्जायखौ बोस्रोदबा मा जायो होनदों आदा सेरेरे साइज जायो अ सेरेरे साइज जायो ने आदसा आदसा बे जाजोबो माथो बिमायानो बेखौ जायो सोला जोबगोन दे गसंसो नागिरदों साला गसंनो नागिरबायानो ने थाब सेरखांनांगौ आदसा आदसा पाइपखौ एसे बोना होनांगौ आरो ने सेरखांनांगौ